गोजोनथाव बाथ्रा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेनि 14थि बोसोरारि जथुम्माखौ बेवहाय गाजा गोमजायै दिनै खुंदों। लोगोसे कावरबाहा गुदि बर' थुनलाइ आफादनि 9थि बे जथुम्मायाबो बेवहाय जाफादों आरो बिथांमोना बोसोरारि जथुम्मायाव सानदे मेलाव गोबां बिथांमोनहा हयथ' बर' राव थुनलाइ जौगानायनि थाखाय गोबां बिथांमोनहा थांखि नाजावदों। बे गोजोनथाव बाथ्रा आरो दा जोंनि गेजेराव जे बर' राव थुनलाइ जौगानाया जोंहा 67 इयार्स 67 बोसोर बारलांबाय। 1952 मायथाइनिफ्राय फैयै फैयै बे गोलाव समाव गोलाव जारिमिन बर' थुनलाइ आफादनि बेनिफ्राय दा 67 बोसोर बारलांबाय, 68 बोसोराव हाबबाय। बेनिफ्राय बे रावा फैयै फैयै बियो गुदि फरायसालिनिफ्राय फैनानै जों मेट्रिक आनजादसे होनानै जोङो हायार सेकेन्डारि लेभेल आरो कलेज डिग्री आरो जोङो बर' बिफानखौ गंब्रै मुलुगसोलोंसालियाव थिसननो जों खाबुखौ मोनबाय आरो बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोङो 2003 मायथाइयाव बे बर' रावखौ भारत संबिजितनि 8थि फारियाव सोनायनि बे खाबुखौ मोनबाय। दा बे 8थि फारियाव हाबनाय रावा आरो जोंहा बिजों हिसाबै थानाय बे रावा दिनै मोनसे भारतबर्षनि भारत हादरनि मोनसे लिंक लेंगुवेज जाबाय आरो भारताव गोबां राव दङ, जेरै स्पकेन राव बा नाजावजायै राव, शिड्युल लेंगुवेज, नन शिड्युल लेंगुवेज बहुद दङ। खिन्थु बर' रावा जोंहा गोजोनथाव बाथ्रा जे जोङो बे 8थि फारियाव हाबनाय लोगो लोगो दिनै बर' रावा 24 रावनि मादाव मोनसे राव आरो बे रावा दिनै सारा भारत नाङै बे गोसारनानै थाबाय आरो गोबां हाबाफारियाव जों बाहागो लानोबो खाबुखौ मोनबाय, जेरै साहित्य एकाडेमि, जेरै नेशनेल बुक ट्रास्ट अफ इन्डिया, जेरै CSTT हिन्दी डाइरेक्टरेट आरो CIL बेफोरबायदि माखासे जोङो बिथांखियाव जोङो खामानि मावनो खाबुखौ मोनदों। आरो बे बर' रावखौ जोङो दानि मुगायाव इनफरमेशन टेक्न'लजि आरो दानि फेसबुक मुगायाव 21st सेन्चुरियाव 20 मायथाइयाव बे रावखौ लिंक लेंगुवेज हिसाबै बाहायनो थाखाय बा बाहायनायनि खाबुखौ होनो थाखाय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बिनि लोब्बा आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद दंफायो आरो लोगोसे जोंहा गोबां हारिमायारि आफादफोर दङ। जों जथायै जों नाजादों बे बर' रावखौ जों फोथांना लाखिनांगोन। दिनै मिडियामनि जे बिजोंनि अबस्थाया माने निउ एडुकेसन पलिसि फैनाय लोगो लोगो गोदान सोलोंथायारि खान्थि फैनाय लोगो लोगो दा गभर्नमेन्टनि माखासे बिथांखि बायदियै दिनै माने बे भार्नाकुलार मिडियाम जायखौनोखि बिमानि राव जिथु फरायसालि बेयो मोनसे आंखालाव फैदों। दिनै बर'ल' नङा, असमिया, बेंगलि बा अन्यान्य रावारिफोरनि फरायसालिफ्राबो दिनै आंखालाव फैदों आरो जोंहा गोबां जेंना दङमोन, जोङो सुस्रांजोबनो हायाखै। जोंनि गेजेराव बे सरकारि गभर्नमेन्ट नङै स्कुल गोबां दङ आरो गोबां फरायसालियाव सासेल' फोरोंगिरिजों सोलिगासिनो दङ आरो माने दा आरो गोदान मोनसे माबा फैदों, टेट फैदों। टेट फैनाय लोगो लोगो आरो एलिमेन्टारि सेक्सनाव DLED फैबाय, नेउस फैबाय, बेनिफ्राय गोजौ थाखोआव दिनै B.Ed खौ कम्पालसारि खालामना होदों। जोंनि जायफोरनिखि फोरोंगिरि जानो लुबैनाय बिथांमोनहा दिनै DLED खौ पास जानांगोन, नेउसखौ पास जानांगोन, B.Ed खौ पास जानांगोन, नङाब्ला बिथांमोनहा एपइन्टमेन्टखौ मोननाय नङा। बिनि गेजेराव आरो मोनसे बिथांमोनहा मोनसे आयेन बेबायदि बिथांखि लादों जे PTR पिपल्स टिचार्स रेशिय' 1:30। धरिल' गंसे बेवहाय दंपारा LP स्कुलाव 30 फरायसा थायाबा सासे फोरोंगिरियाव 30 फरायसा थाथारनांगोन आरो 30 फरायसा थायाबा बे स्कुलखौ एमालगामेसन नङा, बेखौ मार्जार खालामनाय जागोन। खाथिनि 1 किल'मिटार गोजानाव थानाय गुदि फरायसालियाव बेखौ मार्जार खालामनाय जागोन। ME स्कुलखौ 3 किल'मिटाराव मार्जार खालामनाय जागोन आरो हाई स्कुलखौ गोजौ फरायसालिखौ 5 किल'मिटाराव मार्जार खालामनाय जागोन। बे जोंनि थाखाय बिराद गाज्रि।
जोंनि थाखाय भार्नाकुलार मिडियामनि थाखाय बिराद गाज्रि आरो दिनै बर' रावा बर' बिजोङा जिहेतु जोंहा बारा गोबाव जायाखै 1963 मायथाइनिफ्राय 57 बोसोराव हाबदों दा बे रावखौ जों फोथांना लाखिनो थाखाय बे बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंहा बिटिसि सरकाराबो मावनांगौ हाबा दङ आसाम गभर्नमेन्टआबो मावनांगौ हाबा दङ जों दिनै होनदों जे पिटिआरखौ जोङो अन्तत 6 सिडुलाव बिटिसि एलेकायाव ट्राइबेल एलेकायाव बेखौ रिलेक्सेसन खालामनांगौ बेखौ रुइनानै एसे खमायनांगौ होनदों जोङो आरो बिनि थाखाय जोङो बिटिसि सरकारजों जोङो गोजौ लेभेलनि गोजौ थाखोनि सावरायनायबो जादों आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजों सावरायनायबो जादों कमिशनार लेभेलाव बिउर'क्रेटफोरजों सावरायनाय जादों आरो सेन्ट्रेल एचआरडि मिनिस्ट्रियाव जों सावरायदों जे जोङो 6 सिडुल एलेकायाव जोंनि बे बिमानि राव फरायसालिखौ रैखा खालामनोबा जोङो 1:15 1:16 खालामनांगौ बेखौ जोङो प्रप'जालखौ होदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो दा बे मावफुंनायनि लामायाव फैदोंब्लाबो हयथ' एचआरडि मिनिस्ट्रि सुबुं फुंखा जौगा मन्त्रालया दासिम मानियाखै आरो जों मिथिनायाव फ्राय आसामाव दासिम 6,000 स्कुला मार्जार जाबाय आरो मोनसे आसनि लाबोदों बिथांमोना एमालगामेसना अंगनबादिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम एमालगामेसन जासिगोन बेनिफ्राय 9 थाखोसिम 10 थाखोसिमथ' जाखागोन बेनिफ्राय हायर सेकेन्डारि लेभेल 12 थाखोसिमबो बेयो एमालगामेसना जागोन दा एमालगामेसनाव जोंहा बारा बुंनांगौ खोथा गैया एमालगामेसना बे गभर्नमेन्टनि प्रसेस दा जोंहा मार्जारखौ जोङो सानदों जे जोंनाव आंखाला नुजाफैबाय आरो बिटिसि एलेकायाव गोबां बेबायदिनो फरायसालि मार्जार जानायनि लामायाव फैदों बेखौ रैखा खालामनो थाखाय जोङो नांगासिनो दङ गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम बिटिसि सरकार जों सावरायनानै बेखौ माबोरै राहाखौ लानाय जायो बेखौ जों सावरायगासिनो दङ आरो बावैसो नोंथांमोना मिथिगौ जे जोङो 12 थाखोसिम बे बर' रावखौ हायर सेकेन्डारि लेभेलसिम बर' रावजों फरायनो मोननो थाखाय जोङो बेखौ आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै जोंहा मोनसे माइनस जादोंमोन आसाम गभर्नमेन्टआ बेखौ माने गनायथिखौ होबाय आरो लार्ज नाम्बार अफ स्कुला जिहेतु बिटिएडि एलेकायाव दङ बिटिसि सरकार दङ एडमिनिस्ट्रेसन दङ बिथांमोननिफ्राय जास्ट अपिनियन मोनसे बिदोंमोन आरो बे गोबाव जालांबाय बिथांमोनहा हराखैमोन नाथाय जोंनि मानाव गेदेर बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बलिष्ठ पदकेबाव थांनाय 5 अक्ट' खालि मोनसे इसिनि मिटिं जालाङो काउन्सिलनि बेवहाय पास खालामबाय आरो पास खालामनानै दा हयथ' नेक्स्ट एकाडेमिक सेसनाव जोङो आर्ट्स स्ट्रिमखौ जोङो माने बाहायनायनि खाबुखौ लानो हासिगोन जोंहा खुनु उसुबिदा जानाय नङा जों बिजाबखौबो अलरेडि साफायबाय जोंहा ट्रेन्सलेसन साब कमिटि बिथांमोना होनानै जोङो हायार सेकेन्डारि काउन्सिलाव दाखिल खालामबाय आरो आर्ट्स जानायनि उनाव जोंहा साइन्सआ दाबो 65% जाबाय आरो कमार्सआ फ्राय बुंनो थाङोबा 45% कमप्लिट जाबाय गतिके जोङो आरो मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे 2020 थारमाने 2020 फैगौ बोसोरनिफ्राय नेशनेल एडुकेशन पलिसि हारिमायारि सोलोंथाइ खान्थि जासिगोन आरो बे हारिमायारि सोलोंथाइ खान्थि ड्राफ्टआव जों नुनो मोनदों जे भार्नाकुलार मिडियामनि जायफोरनाखि बिमानि रावजों फरायनायनि जिथुनिखि खाबु बेयो जायफोर नन शिड्युल लेंगुवेज बे 8सिम थांगोन जायफोर शिड्युल लेंगुवेज बिसोर मेन्डेटरि बिसोर हायार सेकेन्डारि लेभेलसिम फरायनायनि खाबुखौ लाथारनांगोन खारन जोंहा 10 थाखोसिम दंखायो जों मेट्रिक होदों मेट्रिक होनाया गोबावथारसै दा जोङो हायार सेकेन्डारि लेभेलसिम बिदों गतिके हायार सेकेन्डारि लेभेल जोङो 10 थाखोसिम थांनाय बे रावारि बे बर' बिजोङा फासयनायनि खोथा गैया आरो जोङो बेवहाय कमप्रमाइसबो खालामनाङा जोङो गोबां सोमावसारनानै खस्थ'नि गेजेरजों गोबां मानसिजों खोमानानै सोमावसारनायनि गेजेरजों जोङो मोननाय बियो बर' बिजोङा आरो बे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय बे क्वालिटि अफ इडुकेसन होनो थाखाय जोङो सेकेन्डारि लेभेलसिम जोङो थांथारनांगोन 12सिम थांथारनांगोन आरो बे 12सिम थांनायाव जों बर' थुनलाइ आफाद आरो लोब्बा आफादफ्रा बेवहाय कमप्रमाइस खालामनायाव जों गैया सोरबाया माबा बुंबाबो बेवहाय जोङो हानाय नङा
बेखौ जोङो फार्म डिसिसन लाबाय जों थांखि लादों सेन्ट्रेल एक्जिकिउटिभआव थांखि लादों जोंहा बिरांगावआव अधिवेशनाव जोंहा लाखानाय दं बेनि उनाव जों मसलपुराव सावरायदों बेनि उनाव जोङो गहपुराव जोङो मोनसे थांखि लादों जे नेक्स्ट एकाडेमिक सेसननिफ्राय 12सिम खालामनायाव 12 माने थाखोसिम लांनायाव जोङो बोलो फोरानांगौ आरो बे हिसाबैनो दासिम बे स्टेजाव मोनहैदों आरो लोगोसे जोङो बुहुम फरायसालियाव जोङो सिलचर इउनिभारसिटियाव जोङो बर' बिफान खुलिनायनिबो जोङो भाइस चेन्सेलरखौ लोगो हमबाय जोंहा कटनाव जों मोनबाय जोबोर खाफाल गोनां आरो गुवाहाटी बुहुम फरायसालियावथ' दंखायो बरलेण्ड इउनिभारसिटियाबो जोंनि लुबैनाय बायदि 12B स्टेटासखौ मोनबाय दा बरलेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय गासै 20 प्रभिन्सियेलाइज कलेज आरो गासै 14खान नन गभर्नमेन्ट भेन्सार कलेजफोर दङ जुनियर कलेज आरो डिग्री कलेज बिथांमोनहा बरलेण्ड इउनिभारसिटियाव एप्लिकेसन मोननायनि खाबुखौ मोनसिगोन नेक्स्ट इयारनिफ्राय आरो जों सानो जे जोंनि जिथु साननाय जोंनि जिथुनिखि बर' थुनलाइ आफादनि मिजिं थिनाय जोंनि बर' हारिमायारि आफादफोरनि मिजिं थिनाय बेयाव हयथ' जाफुंसारसिगोन जों बेखौ सानना लादों आरो लोगोसे जोङो बुंदों जे बे रावा जिहेतु 90 फारियाव हाबबाय बेखौ अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनाय आरो थांनाय 1984-85 मायथाइयाव जितु गेजेट नटिफिकेसन होदों बेखौ वान अफ द अफिसियेल लेंगुवेज खालामनांगौ होननानै बे बिथिङैनो जोङो बे बर' रावखौ बिटिसि सेक्रेटारियेट बिटिसिनि अफिस आसाम गभर्नमेन्टनि माखासे अफिस बेवहाय जोङो बर' रावखौ बाहायथारनांगौ होननानै जोङो चिफ सेक्रेटारिनो मेम'रेन्डाम होखांबाय चिफ सेक्रेटारिया डेपुटि कमिशनारफोरनो लिंहरदों आरो डेपुटि कमिशनारा रिपर्ट होनांबाय जे बेसे बबे अफिसाव बर' रावा बेसेबां बाहायजाखो बेनि रिपर्टखौ बिथांमोना होबाय आरो जोङो दा थाबैनो जोङो चिफ सेक्रेटारिखौ लोगो हमगोन आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जों लोगो हमगोन आरो बाथ्राखौ जों बुंगोन बिनि बादैबो जोङो दानि ग्लबेलाइज मुगायाव दानि बिगियाननि मुगायाव आरो 21st सेन्चुरि आरो इनफरमेशन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय यंग जेनेरेशन उन जोलै जाखांफुनाय बे जेनेरेशनखौ एनकारेज खालामनो जोङो जेसेबांनोखि बर' थुनलाइ आफादा बिजाब साफायदोंमोन बेखौ इ-बुक प्रजेक्टआव जों लांगासिनो दं आरो बे खामानिया कमप्लिट जाबाय आरो अलरेडि बर' रावखौ जोङो भारत बाणी बे सरकारि मोनसे अनुस्थान बेवहाय भारत बाणीयाव सोबाय डिक्सनारिखौबो सोनाय जाहैबाय जोङो बर' रावखान्थिखौबो सोबाय आरो बिनि बादैबो जोङो गुगोल्सआव बे बर' रावखौ सोनाय जाबाय आरो स्पेलिं सिस्टेमखौ जाहाथे थिग खालामनाय जायो बेनि थाखायबो जोङो मोनसे साब कमिटि दानानै बेखौ होनाय जादों आरो बावैसो हिन्दी डाइरेक्टरेटआ माल्टि लेंगुवेज बे माबाखौ सोदोब बिहुंखौ फोसावबाय आरो बिथांमोनहा माने दिहुनबायबो दा बेखौ लानानै जोङो आथिखालाव जोंनि गेजेराव अनेक थासारि नोंथांमोना मिथिखायो बे थासारिया जोंनि गेजेराव माने गां नुजागासिनो दङ दिनै जोङो एनडिएफबिनि जिथुनाखि समस्या जेंना बेखौ बोस्रांनो थाखाय जोङो भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स आरो आसाम गभर्नमेन्टनि मिनिस्ट्रि अफ हम जोङो गिबि मन्थ्रिखौबो जों बुंदों जे थांनाय बारावबो जोङो गोबां जों सावरायदोंमोन जों बे पिस प्रसेसखौ कन्टिनिउ खालामनांगौ गोजोन सावरायनाया थाबाय थानांगौ आरो बे गोजोन सावरायनाया थाबाय थायोबासो माबा मोनसे जाफुङोबासो जों गोजोन थासारि फैबासो खौसेथि गोजोन समाजाव फैगोन जों गभर्नमेन्टखौ बुंदों जे एक्सट्रिमिजमा थाबाय थायोबा बिदि सन्त्रासबादा थाबाय थायोबा बिग्रायारि माबाया थाबाय थायोबा जोंहा समाजाव माने अराजकता जायो एनार्किजम जायो जोंनि गेजेराव माने फोथायलायनाया गैया जायो गतिके बेखौ सुस्रांनो थाखाय थाबैनो पिस प्रसेसखौ लानांगौ आरो दानि गोदान नखर मन्थ्रिजों दाजानाय इन्टारलकिटर ए.बि. माथुरा मैयानिफ्राय गुवाहाटीयाव केम्प खालामनानै एनडिएफबि प्रग्रेसिभजों सावरायगासिनो दं आरो जायफोरनिखि स्टेक हल्डार जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद हादोर बिनाय आरो माखासे संगठनफोरजोंबो सावरायगासिनो दङ आरो जोङो माबा हिसाबै सिभिल ससाइटिनि मानसि हिसाबै जोङो आसा फारियो जे जोङो बे प्रग्रेसिभनि जिथु सावरायनाय बिथांमोननि जिथु आसा
बेयो जाफुंसारथों आरो हारिमायारि बिथिङाव जाहाथे जोङो गोजोन खौसेथि लाबोनो हायो बेखौनो जों अराय जों आसा खालामो।